गामलायाव दिहुननायनि उनाव जोङो थालखौ भिडिअ'आव होखानाय बुस्थुफोरजों लगायनानै लानांगौ। बेयाव जोङो गाइखेर, आधा लिटार, सुजि, सिनि, नारिखल, मैदा, माइरं गुरा होनाय जादों। नोंथांमोनहा भिडिअ'आव नुनो मोनगोन आं बेसे बेसे होदों। सिगां मैदा खुरैनै, बिनि उनाव माइरं गुरा खुरैसे, सुजि खुरैसे, नारिखल गुरा, बिनिफ्राय सिनिखौ गोदै नांजासे होनांगौ। बिनि उनाव थालखौ गाइखेरजों मोजाङै लगायनांगौ। दानिया जोङो लगायसिगोन। लगायखांनायनि उनाव जोंनि बुस्थुआ रेडि जाबाय। दानिया जोङो बेखौ एवनोसै। थाला जानो जोबोद गोथाव जायो। जोङो बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ। थालनि जानायनि फर्मुलाया गोबां खस्थ'।
नाथायबा जानायाव जोबोद गोथाव मिलौवो आरो मोदोमो। गोथाव आं सावनानै जाफेरनो रोङा साननि नालाय जालाबायो। बर'नि जौफ्रा बारा रोङाथ' ओरैनो सोलोंनांगौ एसे। रोङाहां बायो आं बिदिनो मालाय संनायखौ मोनजाबा बिदि जायो आं। लोगोफोर नैबे आंनि लोगोनि इउटुब चेनेलखौ लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामनानै होनो दाबाव। थेंक इउ। बयबो खालामनांगौ अननानै। गोथावथार।